गिबियावनो आं मोनफ्रोमबो चेनेलखौनो बरायनानै लाग्रोबाय दिनैनि नमिनेसनखौ होनानै गोसोआव गोजोन मोनदों अफिसियेलि प्रसेस बायदियै आंनि नमिनेसना साक्सेस जानानै फैबाय आरो आइ आफानि अनसायनाय सहाय मददनि गेजेरजों आं दिनै केन्डिडेट महरै गसंनो मोनबाय बावखुंग्रियाव थानाय जनजाति जेसेबांखिनि आइजो माहारि सृष्टि होनाय फिसा बिदा फंबाय आइ आफाया एक गर जानानै आंखौ अनसायनायनि गेजेरजों आं साक्सेस जानानै फैबाय आरो आंनि देरहासारगोनाबो आइ आफानि दोबै दोबै आंखौ अनसायनायनि गेजेरजों बियो फुरा रोखा देरहासारगोना आङो बिथाङा दि 22 बोसोर फासायलांबाय जे 22 बोसोर फासायनायाव 22 बोसोर फासायलांनायाव खुनु उन्नति जायासै बाहाय जेसेबांनाखि 70 बोसोरनि सिगां जिबायदि हायेनारि हाजोआरि लामा दिनैसिमबो 22 बोसोर जानानै बारलांबाय खुनु जौगाथि उन्नतिनि फारसे बिथाङा मावलाङासै बावखुंग्रि जनजातिनि आइजो माहारि सृष्टि होनाय फिसाफ्रा फिसा नङामोन नामा दिनैसिमबो हाखर हाला हाब्रु दैजों गासोमनानै सोलोंसालि गेलेसालि हान्थामेला थासारियाव भुगिनांनो बिथाङा दिनखाना बेरे बेखायनो दिननि खाना महरै 22 बोसोरखौ बिथाङा बारहोलांबाय खुनु गावजों नांथाबबाय थानाय बिदा फंबाय अनजाथाव फिसाफोरनि थाखायबो खुनु जौगाथिनि फारसे मावलाङासै बेनिखायनो साफ्रोमबो बावखुंग्रि बासियाव थानाय जनजातिनि आइ आफा अनजाथाव फिसाफ्रा दोबै दोबै आंखौ अनसायफैदों आरो आइ आफानि अनसायनायनि फोरमानथियानो आंनि देरहासारनाया खाथां आरो बेबायदि फासायनाय गुबुनखौ दिनै जौगाथिनि फारसे खोथा होनानै जेबो मावलाङैनि सायाव आइ आफाया सोलायनायखौ लुबैबाय आरो बे 22 बोसोरनि नांगाल बोराया दिनै गुन सुबाय बे गुन सुनाय नांगालखौ ट्राकआव बजायहोनो जों आंनिसिमबोला ट्राक बे ट्राकआव बजायहोनो आइ आफाया रेडि जानानै दङ रन्जित बसुमतारी फेरेंगा आदा बिथाङा चिरां दुवाराव जिबायदि हाहाकार सृष्टि होबोबाय आइ आफाखौ इभिक्सन खालामहोनानै अनजाथाव गोरलै गोरलै फिसाफोरखौ बिराद गाज्रि कन्डिसन खालामबोदों मन्दिर मस्जिद सिनायाखै बिथाङा इभिक्सन खालामबोदों बिनिखायनो आरला भगबान इसोरा बिथांखौ बावखुंग्रिथिं दाक्का मारिहरदों आरो चिरां दुवाराव बिथाङा जिबायदि हाहाकार सोमजिदों बै ओनसोलाव बिथांखौ अनसायाखै जायगा होआखै बावखुंग्रियाव बिथाङा दा बिथा नागिरनो फैदों किन्तु बावखुंग्रिनि आइ आफाया बिथांखौ जायगा होनाय नङा बिथाङा फोलदिसिसो आरो बिथाङा जिबायदि गावनि बिदा फंबायखौनो सिनायाखै बाहाय बियो बावखुंग्रियाव थानाय जनजातिनि मा मावगोन फेरेंगा दाउआ जेरै सोरांसियाव थिउ थिउ गाबो सोरांबा फुट बिरलाङो बेबायदिनो आइ आफाखौ फासायलांगोनखौ फुरा बावखुंग्रियाव जों थानाय जनजातिनि अनजाथाव फिसाफोर बिदा फंबाय आरो आइ आफाफ्रा दिनै डिसाइड खालामबाय गोथौ गोसोजों साननानै दिनैहाय आं बिखा फोदानबोनायाव सासे आइजो आरो बिमायानो दिनै बिखा फोदाननानै गसंफैबायबा बेयाव जों गासैबो मत बसै होना युक्ति खुक्सिजों दिनै आंखौ सहाय मदद होदों आरो आंनि देरहासारगोनाबो आइ आफानि अनसायनायावनो फोरमाना नुजाथिबाय आरो 100% देरहाजों खौसेथि आरो मुलुग थायोबा रावबो डिभाइड खालामनो हाया रायजोफोरनिफ्राय बावखुंग्रि बियाबाव बेसेबांसो मदद मोनो सानदों आंनि मदद मोननाया दिनैसिबांहाय अवाकारानो 10,000निबो बांसिन दङ होमबा बिसिनि बिसि फिसाखौ लानानै सानोबानि हिसाबखौ मोनो 20,000नि आबाव आं देरहागोना रोखा जों जोबोद मोजां मोनदों रायजो राजानि जा फोथायनाय जोंखौ जे फोथायदों आरो रायजो राजाफ्रा बेबायदि अपसन मोनसे बिकल्प मोनसे नागिरनानै दंमोन बेखौ मोननानै बिथांमोना जोंनि सायाव जा बोरसा खालामदों जों बेखौ सानफ्रोमबो मावफुंनो थाखाय बिथांमोना जि फोथायनाय दिन्थिदों बेखौ जोङो जाफुंहोनो थाखाय जेब्लाबो नाजागोन इसुआथ' जोंहा आरो गोदान इसु होननानै बेबायदि गैया जिखिनि दंखायोमोन बेफोरखौनो दिनै खोमालांनायनि समाव गोमालांनायनि माने लामायाव थांगासिनो बेफोरखौ जोङो गाबथानो नांगोन जोंहा स्पेसियेलि हानि समस्या जोंहा इसेबां 60-70 बोसोर गोलाव सम खोलोब खोलोब बायदिसिना सोमावसारनाय जाबोबाय बिनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि लेन्ड राइट्स एबा हानि मोन्थायनि थाखाय दिनै खिन्थु 22 बोसोरनि उनावबो जोंनि सथं मोनसे खुंथाय थासेयावबो सथंहै जोङो जेबो हानि सायाव जोंनि गुबुन गुबुन आयदानि सायावहाय जेबो जोङो आयेनफोर बा बेबायदि नितिफोर बानायनानै लानो हायासै जायनि थाखाय दिनै जों सथं खुंथाय मोननायनि 22 बोसोरनि उनावबो दिनै पेट्रल लुना लानो गोनां जादों बर' फिसाया जोंनि बर' मानसि जेरावहाय सासनाव जिरायनानै दङ बिनि सायाव बिथांनिफ्राय बिनो गोनां जादों जे जोंनो गावनि हाखौ गुबुननो होनाङा होननानै दिनै बर' आइजोफ्रा गावनि हाखौ रैखा खालामनो हासिब लाना ओंखारनो गोनां जादों दिनै बर' हौवाफ्रा पेट्रल लुना लानानै थैनो ओंखारनो गोनां जादों स' जोंनि गिबि इस्युआ जागोन जोंनि जिथु सथं खुंथाय मोन्दों बे सथं खुंथायाव जोंनि बादि जाहाथे जोङो निति बा आयेन बानायना लानानै खारन जोंहाबो एसेम्बलि दङ आयेन आफाद दङ बेवहाय बेखौ बानायनानै लानानै जाहाथे जोङो जोंनि हानि रैखाथिनि खामानिखौ मावनो हायो खारन जोंहा हा गैयाब्ला जोंहा बिथा गैयाब्ला जोङो ना सोलोंथाइनि खोथा रायलायनो हायो ना जोङो राव हारिमु जौगाथाय
बाथ्रानि रायलायनो हायो बा साननो हायो गिबिया जाबाय जोंहा हानि मोन्थाय आरो जिखौ संबिजितनि आयेन बादिहाय जोंनो 6 शेड्युल होदोंमोन माने जथेस्थ' गोहो गोनां खिन्थु दिनै बिनि गोहोखौबो जों मिन्थिया मानि थाखाय बेखौ कार्टेल खालामबाय थानो गोनां जादों मिन्थिया ना सोरजोंबा नारसिन जादों खिन्थु बिनि गोहोफ्राबो दिनै सानफा एफा थांगासिनो आरो बेबायदि थांबाय थायोब्ला आरो गुबुनफ्रा दिनै सोगोमनानै बेयाव लाफैनाय हाबफैनायनि खोथा बुंबाय थादों बेफोरबायदि जुदि जाबाय थायोबा जों बेखौ बुजिखानांगोन जे हयथ' 5 बोसोरनि उनाव 10 बोसोरनि उनाव आरो जोंनि गेजेराव आरो सोमावसारनायफोर जाफिननो हागौ गावनि मोन्थायनि थाखाय बेवहाय जों बेखौ जानायखौ लुबैया जों जि गोहो जोंहा दङमोन दासिम जों जि लाथ'दों बेखौ जोङो गाबथानो नांगोन आरो जोंनि इयुन जोलैफोरनो जोङो मोनसे गोग्गो इयुन होनो नांगोन आरो रैखाथि होलांनो नांगोन जोंनि एपिबिनि गुबै टारगेटआ जाबाय इयुथफोर आरो उइमेनफोर अर्थात लाइमोन आरो आइजो बिथांमोनखौ जोङो बांसिनै गोख्रों खालामनो नागिरदों बिथांमोनानो जिहेतु दिनैनि लाइमोनानो गाबोननि जोंनि बिगोमा आरो बे लाइमोनफोरखौ सोरजियो लाइमोनफोरखौ गाइड खालामो जोंनि आइजोफ्रा बिमाफ्रा बेवहाय गाव बिमाफ्रा जेसेबां गोख्रों जायो बेसेबांनो फिसाफ्राबो गोख्रों जागोन समाजाबो गोख्रों जागोन बेखौ जों मिजिं खालामो आं जेबो सानाखै बेखौहाय थागोन गुबुन गुबुन हान्जा दङ बिथां सानैल' नङा आरो गुबुन हान्जाबो ओंखारनो हागौ सोरबा उदां बिजाथिबो ओंखारनो हागौ गासैबो समस्थियावनो थागोन माने बे फेक्टर नङा बिदिहाय रायजोनि अननायजों जों देरहागोन जोंनि जिथु मोन्थाय ट्राइबेल बेलेन्स ब्लक आरो 6 शेड्युलखौ जाय नेसनेल पार्टिया फोजोबनो नाजादों बे नेसनेल पार्टिया नाथाय नोंथांखौ मान होनानै बे आं मिन्थिया आंखौ मान होनानै बेयाव बिजाथि होनो हायाखै खिन्थु प्रेक्टिकेलि नायोब्ला हरिसिङा समस्थियावहाय बिजेपिनि बेबादि खुनु बेस गैया बिनिखाय दिनै हारसा होन बा गुबुन माहारिनिफोर राभा होन बेबायदिहाय एसे आदिबासिफोर दङ बिहारिफोर दङ बिसोरजों जोंनो दंजोबो दा बेवहाय होनानै जुदि जेनोब्ला नेसनेल पार्टिनि थाखाय लासिंसिं खोथा ना बेवहाय हयथ' होआखै बेखौ आं बुंनो थाङा ओमफ्राय बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि खोथा जिथु बुंदों दिनै नंगौ जोंनि 6 शेड्युल पावारखौ दाननो हाया आरो जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौबो बेखौ उथायना होनो हाया खिन्थु बेफोर बाथ्राखौ बुंनानै मोनसे खामानि मावनो हागोन बे जाबाय मा जोंनि गेजेराव गोरोन्थि सानलायनाय लाबोनो हागोन जोंनि गेजेराव एना-एनि लाबोनो हागोन ट्राइबेल नन ट्राइबेल बर' अबर' बेखौ जोङो दुखु मोनदों आरो जाय ट्राइबेल बेल्ट ब्लकनि खोथा बुंदों बेखौथ' आरो भारत सोरखाराबो सोरजियाखै आसाम सोरखाराबो सोरजियाखै भारत स्वाधीन जानायनि 61 बोसोर आगोलनो बेखौ जेब्ला इंराजफ्रा सासन खालामनानै दङमोन अब्ला बिथांमोना बे ट्राइबेल मानसिफोरनि अबस्थाखौ नुनानै बिथांमोना मोनसे कनसेप्टखौ बे समावनो खालामजेननाय 1886नि बाथ्रा बेयो बेवहाय दा मिन्थिया दासो बिटिसिआबो 22 बोसोर जाबाय दासो बोरै मिन्थिखो जे बिटिसिआव दङ जों सुबिदा लानानै दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जों मोननाया 139 बोसोर जाबाय दासो बोरै गोसोखांखो जों मिन्थिया थ' बेफोर हयथ' माखासे षड़यन्त्र जानो हागौ जों बेफोर षड़यन्त्रखौनो होबथानो नांगोन जों थै जिउ होनानै मोन्दों बे बिटिसिखौ ओरैनो मोनाखै बेवहाय थै जिउ होनानै मोननाय बिटिसिखौ जोङो गाबथानो नांगोन जोङो मान होयो जायफ्रा बर' हारिनि मुङाव गोलाव आन्दलन जानायावहाय जिउ बावबाय मुंख्लं जाबाय बिथांमोनखौ मान होनानै जायफ्रा बै समनिफ्राय जेल जानानै दासिमबो जेलाव दङ जाय आइजोफोरा बर'लेण्ड आन्दलनावहाय जिनाहारि खालामजाबाय पुलिस आर्मिजों बुग्लिजाबाय बिथांमोनखौ बयखौबो मान होनानै जों एपिबिखौ दादों आरो एपिबिआ सोरबा सासेखौ बासायनो नङा बा सोरखौबा सोरनिबा भट बोखावनो नङा इनफेक्ट जों दिनै जोङो खौसेसो खालामदों दिनै अपसन गैयैखाय अल्टारनेटिभ गैयैखाय गोबां जोंनि मानसिफ्रा प्रस्पेक्ट गैयाब्लाबो कंग्रेसाव हाबनानै दङमोन तृणमूल कंग्रेसाव हाबनानै दङमोन आम आदमि पार्टि बायदियावबो हाबनानै दङमोन बिपिआइफ्राव हाबनानै दङ थ' बेफोरबो दिनै जोंजों फैजोबदों बेखाय मोनफ्रोमबो संगठना आनखि आपाथ' सिफायजोब्बाय बिटिसिआव जिथु कमिटि दंमोन बेखौनो सिफायबाय जोंजों फैबाय दिनै तृणमूलनि गोबां गिदिर गिदिर बैसो जानाय जोंनि माने गागि पलिटिशियानफ्रा जोंजों फैदों कंग्रेसनिया गोबां फैदों आनखि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारियाबो जोंजों फैदों बेबादिहाय गोबांफ्रा फैगासिनो बिजेपियाव थांनायफ्राबो फैफिनदों बेखाय जों सानो जोङो हमथानानैसो लाखिदों बेखौ आं बुंनो हाया जों बुङा खारन बेखौ रायजोआसो बुंगोन रायजोआ बेसेबां हरनो गोसो बेसेबां सायख'नानै हरगोन आरो जों फोथायो गोबां अनजिमानि हरगोन थेंक इउ जानो हागौ सोरहा मा केलकुलेसन जों मिथिया खिन्थु जों बेखौ मिथिनांगौ जे जों बेखौ गाबथानो नांगौ लाखिनो नांगौ जोंहा दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव सारा आसामावहाय 5 लाख बिघानिख्रुइ बांसिन हाया दिनै बेदखल जानानै दङ बेफोरखौसो
थिक थाक खालामनायनि खोथाखौ जों बुंगोन सोर मा षड़यन्त्र खालामगोन सोरबाया भट मोननो सासनाव थाबाय थानो थाखाय खिन्थु जोंनि बिबाना जाबाय जों जि मोनदों बेखौ गाबथानाय मोनसे बाथ्राया गोसार बारदों जे अनजुलि दैमारि हिसाबै एपिबिबि बेनो माने बिपिएफबो बेनो माब्रै जानो हानो राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बे बाथ्राखौ बेखौ ओरैनो बांसावनाय खोथा जाथावि बिनिख्रुइबो बांसिन जाथावि खोथा जों खोनादों बयहाबो बुंनो मोन्थाय दङ रावनि खुगाखौ जों बन्द खालामनो हाया जास्ट मोनसे माने केअस कनफिउजन सृष्टि खालामनो थाखाय माबेबा मोनसे पार्टिया गावनि आइडियोल'जि थायो जों आरो बे आइडियोल'जिखौलाय जोंलाय गुबुननि आइडियोल'जियाव बोरै खामानि मावनो पलिटिकेल पार्टि दादों मिन्स वी हेभ आवर ओन आइडियोल'जि जोंहा गावनि आइडियोल'जि दं एन्ड वी स्टेन्ड अन दैट दा बेयावखाय बेफोरखौ जायफ्रा एसे साननो गोरों रावबो सानखानाय नङा जे सोरबा बि टीम सोरबा सि टीम सोरबाया सोरनिबा फैसा लानानै दाना होदों बे जानोनो हाया बेखाय एटलिस्ट जों जाया जों बुंदों जों माने गासिबो नंखायनि सायाव थागोन फैसानि सायाव थागोन बेवहाय जोंखौ रावबो फैसाजोंबो दानानै होनो हाया नांगौब्ला जोङो सिटआनो खम मोनथों मानसियानो जोंजों खम फैदों थेवब्लाबो जोङो सैथोआव थागोन थाखा फैसानि सायाव थागोन